गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम पुलिस ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि थाखाय कान्ट्रिज एन्ड केपिटेल्सफोरनि सायाव, हादर आरो राजथावनिफोरनि सायाव। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दा कुइसन नाम्बार 1 दङ, भुटाननि राजथावनिया मा? बेनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए थिम्फु। कुइसन नाम्बार 2 दङ, आ जाबाय बांलादेशनि राजथावनि। बाहाय लांदां जायगायाव मा जागोन बेखौ सोंदों। बा अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए ढाका। ढाकाया जाबाय बांलादेशनि राजथावनि। कुइसन नाम्बार 3 दङ, आ जाबाय पाकिस्ताननि राजथावनि। बाहाय लांदां जायगायाव मा जागोन बेखौ सोंदों। बेयाव लांदां जायगायाव जागोन जाहैबाय अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इस्लामाबाद। इस्लामाबादआ जाबाय पाकिस्ताननि राजथावनि। दा कुइसन नाम्बार 4 दङ, इउक्रेननि राजथावनिया जाबाय। बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए कियेभ। कुइसन नाम्बार 5 दङ, रुसिया हादरनि राजथावनिया मा? बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए मस्क'। कुइसन नाम्बार 6 दङ, गाहायनि बबे हादरनि राजथावनिया गोरोबाखै? बाव अपसन इयाव दङ USA निया वाशिंटन, अपसन बियाव दङ भारतनिया गोदान दिल्ली, अपसन सियाव दङ श्रीलंकानिया कलम्बो, अपसन डियाव दङ नेपालनिया थिम्फु। बाव गोरोबाखै होनना बुङोबा अपसन डि नेपालनिया थिम्फु बे गोरोबाखै, मानोना नेपालनि राजथावनिया थिम्फु नङा काठमान्डुसो। बाहाय कुइसन नाम्बार 7 दङ ना, नेपालनि राजथावनिया मा? बेनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए काठमान्डु। कुइसन नाम्बार 8 दङ, चीन हादरनि राजथावनिया जाबाय। बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बेनजिं। कुइसन नाम्बार 9 दङ, थाइलेन्डनि राजथावनिखौ मा बुङो? बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बेंकक। कुइसन नाम्बार 10 दङ, आफगानिस्ताननि राजथावनिया जाबाय। बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए काबुल। कुइसन नाम्बार 11 दङ, आ जाबाय अस्ट्रेलियानि राजथावनि। बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए भियेना। भियेनाया जाबाय अस्ट्रेलियानि राजथावनि। कुइसन नाम्बार 12 दङ, निउजिलेन्डनि राजथावनिया मा? बेनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए वालिंटन। कुइसन नाम्बार 13 दङ, आ जाबाय जापाननि राजथावनि। बाहाय लांदां जायगायाव मा जागोन बेखौ सोंदों। बाव बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए टकिअ। टकिअआ जाबाय जापाननि राजथावनि। दा कुइसन नाम्बार 14 दङ, फ्रान्सनि राजथावनिया मा? बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए पेरिस। कुइसन नाम्बार 15 दङ, बेलजियामनि राजथावनिया मा? बिनि राइट एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए ब्रासेल। दा कुइसन नाम्बार 16 दङ, रमआ जाबाय हादरनि राजथावनि। बाहाय बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए इटालि। रमआ जाबाय इटालि हादरनि राजथावनि। दा कुइसन नाम्बार 17 दङ, आ जाबाय सुइजारलेन्डनि राजथावनि। बाहाय लांदां जायगायाव सोंदों। बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन ए बेरु। बेरुआ जाबाय सुइजारलेन्डनि राजथावनि। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर, आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।